दा फाइनाली आसाम पुलिसनि एग्जाम डेट गासैबो ओंखारजोब्बाय। हेलौ लोगोफोर, बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव AVUB कनस्टेबल बेनिफ्राय SI गोबां कमान्डो पस्टआव ओंखारदोंमोन। बेफोरनि एग्जाम डेट ओंखारदों। स' नोंथांमोना नायनो हासिगोन अफिसियेल आपडेट। दा बे आपडेटखौ सोर होदों होनोब्ला जोङो जेब्ला SLPRBआव थांगोन अब्ला जों मोननाय नङा। बेखायनो नोंथांमोना फुल भिडिअ नाय एन्ड लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय। दा लोगोफोर, आं नोंथांमोननो मोननैसो डेट होदोंमोन जे सानडेखालि 13 नङाबा 20आव जागोन होननानै। दा फाइनाली मोनसे कारेक्ट जाबाय। बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव एग्जामा जासिगोन। जायफ्रा आसाम पुलिस AVUBआव रानिं पास जाखादोंमोन नोंथांमोननि एग्जामा 20 फेब्रुवारियाव जासिगोन। दा बे आपडेटखौ होदों फेसबुक पेजाव होदों DGPआ। दा बिदिब्ला जोंहा बेयाव नायनोसै फैदो कम्बाइन एग्जाम। दा कम्बाइन एग्जाम फार्स्टआव दं एआव कनस्टेबल AVUB सिगांनि रिलि, बेनिफ्राय 8:30 जाबाय APRO बेटेलियन्स कनस्टेबलाव, बेनिफ्राय लोगोसे लास्टआव गार्डमेन ABCनि एग्जामा मोनसेनो जागोन आरो बे जागोन सानडे 20 फेब्रुवारियाव जागोन नोंथांमोननिया गासै 10 सेन्टार्सआव। थ' बेनिफ्राय दानिया सेकेन्ड नाम्बाराव 154 भेकेन्सि कनस्टेबल्स, बेबो जाबाय AISF आवबो एग्जाम जागोन। थ' बेखौ दोनथ'नानै दानिया 3 नाम्बाराव फैबाय। दा 3 नाम्बाराव कम्बाइन एग्जाम जागोन। बेनो जाबाय पस्टआ SIUB AB कमान्ड'आव, बेनिफ्राय लोगोसे बेयाव डिपिउटि कन्ट्रलार दङ आरो सिभिल डिफेन्स आन्डार दङ। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेबो कम्बाइन एग्जाम जागोन। थ' बेनिफ्राय नाम्बार 4 फैबाय। दा नाम्बार 4आव 705 भेकेन्सि UB, बेनिफ्राय 1429 भेकेन्सि AB, बेयावबो कम्बाइन एग्जाम जागोन। दा कम्बाइन एग्जामा ओरैबायदि जागोननो माखासे एग्जाम सेन्टार होखाबाय बेयावल' जागोन। बेनिफ्राय हम डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्स गैया। बेयाव बुंनाय बादिब्ला दा गाहायाव होनाय एग्जाम सेन्टाराव जागोन लोगोफोर। बेनो जाबाय जोंहा मिथिखादोंमोन 10 सेन्टार्स दङ, जायखिजाया सेलेक्ट खालामनो हायो आरो बेनिफ्राय जोंहा बर' रावजों लिरनो मोनगोन ना मोना बेनि सायाव नेक्स्टआव जोंहा अफिसियेल नटिस फैबावगोन। दा जों बेयाव नायोब्ला लिरनो मोनखागोन। थ' बेनिफ्राय एग्जाम डेट, दा जायफोरा AVUB कनस्टेबलाव पास जाना दंखायो एग्जामा जासिगोन 20 फेब्रुवारियाव, टाइमा 11 AM निफ्राय 1 PM सिम जागोन। स' नोंथांमोना मोजां आनजाद होबानो जाबाय। 2 घन्टा मोनगोन टाइमखौहाय। दा बेनिफ्राय APRआवबो दङ। स' नोंथांमोननि एग्जामाबो 20 फेब्रुवारियाव जासिगोन जायफ्रा नोंथांमोना पास जाना दङ। दा जोबोर मोजां, आं नोंथांमोननो मोननैसो डेट होदोंमोन 13 नङाबा 20 फेब्रुवारि सानडे खालि जागोन होननानै। दा फाइनाली 20 फेब्रुवारि जामारबाय। स' नोंथांमोना मोजां आनजाद होदो। दा बेनिफ्राय जोंहा नेक्स्टखौ नायनोसै। दा नेक्स्टआव दङ माखासे आपकामिं एग्जाम, बेयाव माखासे टेन्टेटिभ होदों, बियो सोलायनोबो हागौ होनना बुंदों आरो माबाफोर जुदि जाहोन जायोब्ला। दा 154 माखासे कनस्टेबल ओंखारदोंमोन AISF आवहाय, बेनि एग्जामा 27 फेब्रुवारि। थ' टाइमा 11 AM निफ्राय 1 PM सिम। बेनिफ्राय जोंहा SIनि SIUB बे एग्जामा जागोन 24 एप्रिलाव लोगोफोर 24 एप्रिलाव। बेनिफ्राय AB कमान्ड'आबो जागोन 24 एप्रिलाव। बेनिफ्राय जोंहा लास्टआव दङ 705 भेकेन्सि एन्ड 1429 भेकेन्सिस AVUB कनस्टेबल गोदान एप्लाइ जाबाय थानाय 24 एप्रिलावनो जागोन एग्जामाबो 2 PM निफ्रायनो 4 PM सिम। एदिनखालि मोननै एग्जाम दङ, SIनिबो दङ कनस्टेबलबो दङ। मोजां चान्स मोनदों जायफ्रा डिग्रि पास मोननै मोनथाम एप्लाइ खालामनाया। स' नोंथांमोना आनजादखौ होनो मोनसिगोन मोननैखौबो। दा लोगोफोर, नोंथांमोनाथ' मोनबाय, दानिया रेडि जादो। एग्जाम सेन्टारा गासै 10ल' थागोन। बेनिफ्राय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै गोसोबादि आनजाद होनो हागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो। दा जायफोरा बुजियाखै नोंथांमोना एक्सट्रा भिडिअ नांगौ नामा कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन। नाथाय आं सानो नोंथांमोना गासैबो क्लियार जाबाय।